लांदां भारा दङ दा बेवहाय जोङो आरोबाव 5 लाख थाखा हरगोन जाहाथे बिथांमोना थानसालिखौ मोजाङै लांदां सुबुरि बेवहाय मोजाङै लुनानै लानो हायो। दिनै बेवहाय ब्रह्म मोनसे थानसालिनि बाउन्डारि वाल बिथांमोना लुफुंदों आं जास्ट नायनो थाखाय लेंदों बे हिसाबै बेखेवनोबो आं बेखेवदों आरो बेवहाय आरोबाव जोंहा बे जि लांदां भारा दङ दा बेवहाय जोङो आरोबाव 5 लाख थाखा हरगोन जाहाथे बिथांमोना थानसालिखौ मोजाङै लांदां सुबुरि बेवहाय मोजाङै लुनानै लानो हायो बेखौ आङो फोरमायदों। बेनि अनगायै गोबां माखासे प्रजेक्टफोर जोंहा सोलिगासिनो दङ समस्थियाव दा बे गासैखौबो लानानै जोङो 15 तारिखनि उनाव मोजाङै सावरायगोन आरो माखासे हाबाफारि लागोन। दा गुबैयै गोबां बोसोरनि उनाव दा जोङो आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों देग्लाय बोसोराव 664निख्रुइ बांसिन थानसालिफ्राव मन्दिरफ्राव जोङो 2 लाख थाखा होनो हादों। दा आरोबाव किसुमाननो एसे बाराबो होदों जायफोर आनसलिक भित्तियाव एबा एरिया भित्तियाव साब डिभिजन भित्तिकआव लानाय जादों। दा बेखौ लानानै जोङो खनसे मोजाङै आरोबाव नायगोन जे जेराव थानसालिफोरखौ रायजोफ्रा लुनो नाजाबाय थादों मन्दिरफोरखौ चार्चफोरखौ लुफुंजोबनो हायाखै बेवहाय एफा सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों मदद होनानै आबुङै लुफुंजोबनायनि थाखाय बेखौ जोङो बेबस्था लागोन। दे सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।